गावनि फिसाखौबोथ' नुलांखादों बे समावहाय साननाय दंना गैयामोन जे बिसि फिसाखौ लोगो मोनहैफिनगोन बा नुहैफिनगोन दासिमबो गवा आरो बियो NDPनि जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय भुटाननिफ्राय गबोनाय दाख्लैनि NDP बिथांनि न'आव जों फैदों बिथां सारनि न'आव नोंथांमोना ब्लग हिसाबैबाबो देखायलांगोन खुलुमबाय रायजोफोर फिन खेबसेबाव नैबे समावहाय नोंथांमोनखौ बरायनानै लाबाय जों दा बिथांनि न'आव फैदों नैबे न'आ नैबे न' बे न'आवहाय जोङो हाबगोन नैबे लामा हाबबाय जों दहाय लोगो मोनदों ना फनानो हाबवा खालायबावनांगौ बिसोरखौ दिला हा दंलै बिया थाबाय थाथ' आं बेवहायथ' ओरैनो एसे दिनै जों जिबन सारनि न'आवहाय दाख्लै भुटाननिफ्राय गबोनाय बिथाङाबो सासे काजलगाव गोदान जेलनि खाथि खाथि इउनाइटेड फराम अफ एक्स NDPनि माखासे सार सोद्रोमाफोर दङ बिथांखौ बरायफैदों बरायनायजों लोगोसे ब्लग टाइपैनो जों मिथिनानै लागोन बिथाङा बोरै बे आंनि पार्सनेलसो दै सोंनो लुबैनाया बोरै थानाङोमोन मा मोनजायो आरो जोङो मेडामनिफ्राय खोनादों बोरै हासबेन्ड गैयैयाव बोरै मावनानै जाबोनांदों खस्थ' खालामबोनांदों फिसा सासे दङ स्ट्रागल खालामनानै बोरै फोरोंनांदों खामानि मावलाबायनानै दासिमबो पारमानेन्ट जेबो खामानि गैया दुखु गोनां जारिमिन प्लास बेनि सायावनो बैखौबो जोङो खावलायदेरगोन जे गभर्नमेन्टखौबो माखौबो रायनायनि खोथा नङा बियो जे गभर्नमेन्टआ बिथांनोबो जे फैबाय जेथिया रिहेबिलिटेसन मोननांगौ फैसाखौ थाबैनो मोनोब्ला न'खर सलिनो मानो गोरिब न'खर मोजां जागोन आरोना थाबैनो बानायनानै होयोबा गभर्नमेन्टआ दानि सोलिफु गभर्नमेन्टआ थ' बिथांनिफ्राय जों माखासे खोथा मिथिनानै लागोन नोंथांमोननोबो फोरमायगोन मा जायोमोन मा जाहोनानै दोनो बिसोरो बेफोरबायदि थानाय मानाय जों दं दायो जिबन सार आरो बिथांनि अनजालि बिसि मेडाम सार नोंसोरखौ भुटानाव माबायदि हालोदाव दोनोमोन आरो जानाय लोंनाय माबोरै होयोमोन जोंखौथ' ओरैबायदि भुटान जेलाव ओरैबायदि दोनदोंमोन फार्स्टआव लांजेननायावथ' जोबोद खस्थ'आनो दोनदोंमोन जोंखौ बोसोरथामासो आथिं आखाइ लहा गाननानै दोनदोंमोन जोंखौ जोबोद खस्थ'यैनो दोनदोंमोन आरो जानाय लोंनाय बिदिनो जोगोनार ओंख्रि संना होयोमोन जानोनो हायामोन लाव लाव ओरैनो दै होनानै बेफोरबायदिमोन आरो गावसिनि भुटाननि टिमफोर होयो जोंथ' जानो हाया गोदान सोदान बिराद खस्थ' मोनहैदोंमोन आरो जोङो बेदरफोर माफोर होआमोन नामा बेदरफ्रा होयो मास मोननै गाहामजों गावसोरथ' ओजों मोसौ बेदरसो जायो नालाय जोंथ' गैया जानाय जायामोन आरो बिदिनोमोन आरो माने दा न'आव सफैनो हाबाय सफैनो हानायनि उनावहाय दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स NDPनिफ्राय नोंथांमोनखौ खबर लाफैदों मा फोरमायगोन बेनि सायाव दा सारमोननि एक्स NDP इउनिटि फर्मनिफ्राय फैनानै सारमोना दा बरायफैदों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो आङो सारमोननि सायाव सारमोनाबो आरो खामानि मावाखै नङा मावबोखादों नालाय सारमोननिसिम जोबोद भुटान जेलावहाय नोंसोरखौ सेलावसो दोनदोंमोन औ भुटान जेलाव जोंखौ ओजोंहाय मोनसे डिस्ट्रिक्ट जेलाव दोनहैग्रोदोंमोन सिगाङाव बेनि उनावसो बोसोरथामनि उनाव दस्रा जेलाव सेन्ट्रेल जेलाव दोनदों आरो जोंखौ बिदि आरो जेब्ला नोंसोरो जेलावहाय बिराद गोबाव सम खाथायनांबाय गावनि फिसाखौबोथ' नुलांखादों बे समावहाय साननाय दंना गैयामोन जे बिसि फिसाखौ लोगो मोनहैफिनगोन बा नुहैफिनगोन साननाया दंमोन बिसि फिसाखौ साननायालाय ओमफ्राय एसेबां गोबाव माबा नालाय साजा लोगो मोनफिननाय नङा बेफोरबायदिबो साननाय दंमोन आरो जों नोंसोरजों लोगोसे आरो दा माखासे बर'फोरबो दंबावो नामा थाबोबावनाय जिखुनु बेलेग केसबाबो बेलेग केसफोर दङ माखासे बर'फोर दङ बहानि दङ ओरै माबा दागगारि साइडनि दङ ओमफ्राय बे आमथेखा बागमारा साइडनि दं आरो गुबुन केसनि आरो ओमफ्राय बेसेबां बोसोरसिम जानायसो दङ बर'फोर मेक्सिमाम गोबावसिन जेल जानाय 9 बोसोर ओमफ्राय माखासे 5 बोसोरसिम दं आरो बोसोरबा औ बेफोरबायदि दं आरो सासे दङ ओरै नलबारि तामुलपुर साइडनि 24 बोसोर जाबाय बियो 24 बोसोर औ बोरायहांलायबाय नामा बोरायलायबाय मा केसनि थाखाय बे 24 बोसोर जेल जानाय बियो भुटानाव मोनसे सैटेन केस होननाय दङ बिदि आरो जिनि केस बियो आरो 24 बोसोरसिम जाहैबाय उन्दैयावनो थांदों 19 बोसोर बैसोआवनो थांदोंमोन आरो बियो दा बोरायहैगुलायबाय
दासिमबो गवा आरो बियो एनडिएफबिनि दैदेनगिरि भुटानाव हमजादोंमोन जेब्ला भुटान एटेक जानाय हाब्रां होनना बुङो आरो इराक दाव फोजौखां बिसोरखौ लोगो मोनदों ना मोनाखै? गैया लोगो मोनासै बिसोरखौ लोगो मोनासै ब्लग टाइपैनो नोंथांमोननो फोरमायनो मोननानै गोजोननायबो मोन्दों दुखुबो मोन्दों बिथांमोननि जारिमिन इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बिनि माखासे सोद्रोमाफोर सारमोननिफ्रायबो ससे खोनासंगोन जों नैबे आंनि पार्सनेलि मोन्दांथि फैनानै बिसोरो दा बिराद खस्थ'आव दं एसेबाबो सरकारानो राजा नालाय रायजोआनो राजा रायजोआनो सरकारखौ दैथायहरग्रा एसेबाबो बिसिनि थांनानै थानो जानो खस्थ' हाजिरा मावाबानो मोनजाया नै हिन्जावनि बा मेडामनि खिथानाय बिथां सारनि एसेसो 1 लाख 1.5 लाख 2 लाखफोरबाबो होग्रोनानै सोलिनो माबा मोनसे होयोबा ओरैनोबाबो न' बायदिसिना होखायो सरकारा राननानै थ' बेखिनिखौ होयोबा एसे मोजां जागोन नामा आं बे साननाय आरोना इउनाइटेड फराम अफ एक्स एन्ड बि सारमोननिफ्राय ससे खोनासंनानै लानोसै मा बावैसो सान सिगां भुटाननि जोबथेसालिनिफ्राय सा 6 बारग' एनडिबिफ्रा गबोबाय बिथांनिनो सासे जिबन बसुमतारीनि न'आव नोंथांमोना दिनै खौरां लाफैदों मा फोरमायगोन बेनि सायाव? नंगौ दिनैहाय जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय साथिपारा मैखुन गाउन गामियाव फंबाय जिबन बसुमतारी आरो बिथांनि फेमिलिखौ दिनै जोङो इउनाइटेड फराम एक्स एन्ड बिनिफ्राय नायफैदों फंबाय जिबन बसुमतारीया 8 बोसोर 9 मास भुटाननि थिम्फुनि मोनसे सामगाम होननाय मोनसे सेन्ट्रेल जेलावहाय बिथांमोनहा जेल जानानै दंमोन बिथांमोनखौ थांनाय 20 तारिख सेप्तेम्बर खालि आसामनि आसामनि CM मानगोनां डक्टर हेमेन्त शर्मा सारनि दैदेननाय आरो जोंनि नैबे बिटिआर सरकारनि एसे एनै सहाय मददनि गेजेरजों आरो लोगोसे इउनाइटेड फराम एक्स एन्ड बियाबो जेसेबां हायो एसेबां बिथांमोनखौ प्रेसार होनायनि गेजेरजों दिनै बिथांमोनखौ मोननायनि थाखाय जों गोजोननाय मोन्दों आरो बेनिखायनो जों गोजोननाय मोननायजों लोगो दिनै जों बिथांमोनखौ नायफैदों आरो नायफैनानै जों दिनै नुदों फंबायनि देहा सोलेरा बारा मोजां नङा सेम टु सेम जोङो दाख्लैहाय क'क्राझारावहाय मा होनो फाखन नार्जारि जिखिनि बिथाङा फोरमायदों आथिङा जोबोद गाज्रि सेम टु सेम नैबे जिबन फंबाया एखे मेसेजखौनो होदों बिथांनि आथिङा जोबोद गाज्रि आरो खोब दुखुनांथाव बाथ्राया जाबाय मा फंबाय जिबन गैयैनि उननिफ्रायनो बिथांनि अनजालि बिसि आरो फिसा हौवा सासे गथ'खौ लानानै बे न'खरखौ जोबोद दुखु खस्थ'नो दैदेनलांदों दिनै हाजिरा मुजिरा मावलांदों आरो जिबन फंबायनि हिन्जावा बुंदों जे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि SP बिथांनिसिम मोनसे थांनानै थानायनि मोनसे मा होनो मोनसे जब साब्लाबाबो मोनजानो लुबैनानै दिनै बिथाङा आपिल खालामदोंमोन नाथाय मेम'रेन्डाम होखांनायनि उननिफ्राय दिनै जेबो एन्सार मोनाखै दा बेनिखायनो दिनै बिथाङा बे फिसाय गैयै खयदिनसो बोसोरखौ गावनि फिसाखौ दिनै दुखु खस्थ' खांनायनि गेजेरजों दिनै क्लास 7आव फरायनो हादों आरो दिनै बिथाङा बिआरपिएलनि सिङाव हाजिरा हिसाबै दिनै मावबाय थादों बिराद गाज्रि हालोद न'खराव मोजां नङा बेनिखायनो आं खावलायदों आसाम सरकारखौबो जों खावलायगोन फंबाय जिबननि जानानै जाहाथे थाबैनो मा होनो 4 लाख बे फैसाखौ जाहाथे मोननो हायो आरो बेजों लोगोसे दानि जोंनि बिटिआर सरकारनि मानगोनां प्रमद बिथांखौबो जों खावलायगोन नोंथांमोनाबो जिबन फंबायनि थाखाय एसेबाबो अनसुंथाइ हरनो हायो बेखौ खावलायबाय जों बेखौनो खावलायगोन दिनैनिफ्राय आबा बंग'साया जिबननि फेमिलिखौ गोजोन न'खर संसार जालांनोसै आरो दिनैनिफ्राय अराय सम गोजोन संसार जागोन बेखौ मिथिबाय आरो बिजोंनो जोबथानायाव जोङो मोनसे फरामनिफ्राय फैनानै दिनै बाहागो लाफैदों थेंक इउ